फिजिकल एन्ड मेन्टेलिटिया बिराद मोजां जायो, बिराद शार्प जायो। लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलावहाय चम्पा ब्लगाव। लोगोफोर दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावदों। बेनो जाहैबाय उन्दै गथ'फोरनि थाखायहाय, जाय गथ'फोरा दिनैहाय मेम'रि पावारा खम, लेखा फरायनो हाया एबा रायलायनायफ्रा स्रा स्रा जाया, बेफोरबायदिनो खुदै गयो, ओंखाम उखैया, गथ'फ्रा जानो बायो, स्ट्रं नङा, बिराद दुरबल, बिसोरनि थाखाय बिराद मोजां। नैबे जि बुस्थुखौ आङो फिसाजोनि थाखाय बाहायदों, आं नोंसोरनो खोन्थादों, बेयो बिराद मोजां। दिनै गोबां मानसिफ्रा बाहायनानै प्रमान दिनै बेयो ब्रेननि प्रब्लेमावबो थाङो, जाय गथ'फोरा ब्रेननि प्रब्लेम दङ बेहायबो थाङो, जायफ्रा जानो बायो, ओमफ्राय जायफ्रा लेखा फरायनो हाया, बेफोरनि थाखाय जों उन्दै बैसोनिफ्रायनो होनो हायो। बेखौ 1 इयारनिफ्रायनो होनो हायो लोगोफोर। ओमफ्राय नैबे केपसुलखौ होदेर, फिजिकेल एन्ड मेन्टेलिटिया बिराद मोजां जायो, बिराद शार्प जायो। आंनि गथ'आबो रायलायनो रोङामोन, दिनै बे खाथि खालानि मानसिफ्रा बयबो मिथिजोबो। दिनै दा बेखौ बाहायनानैहाय दिनै गथ'आ स्रा स्रा रायलायनो हाबाय, आंनि गथ'आ मोजां जाबाय। ओमफ्राय दा स्कुल थांबाय आरो लोगोफोर। ब्रेनाबो फरायनायाव बिराद शार्प जायो। नै बिनि दामानो 1500, बेखौ उन्दैनिफ्रायनो होनो हायो, 1 इयारनिफ्रायनो। ओमफ्राय बिनि दामा 1100 लोगोफोर। दिनै जायफ्रानाखि बाहायनो गोसो नोंसोरो कमेन्ट खालाम, आंनावहाय वाट्सएपाव हर, नोंसोरो मोनगोन। दिनै बे बिराद मोजां प्रडाक्ट, नोंसोरो बेखौ अनलाइनाव मोननाय नङा। दिनै आंनिफ्राय लायोबा आङो पार्सेल हरो, एसे लेट जायो, थेवबाबो नोंसोरो मोनहैगोन आरो। बेखौहाय जायफोरा गथ'फ्रा लेखा फरायगासिनो दङ, बेफोरबायदिनो क्लास 10, 11, 12 होमबाबो बेखौ होनो हायो आरो। बेखौ लोंबाय थानो हायो, बिराद ब्रेनफ्रा मोजां जागोन, बेफोरबायदिनो मेम'रि पावारा बारायगोन। जायफ्रा दुरबल, बिसोरनि थाखाय बेयो बिराद मोजां। दिनै ब्रेननि प्रब्लेमफोर दंब्लाबो बेयो सल्भ खालामो आरो, बिराद मोजां लोगोफोर। आं बाहायनानै आन्दाज मोनबाय, आं नोंसोरनो खेवनानै देखायनि। नै बे जोबलायलायबाय आरो, नै आंनि फिसाजोंनो बाहायनानै नै गैलायलायला। आरो बेखौ गाइखेर नङाबा दैजों होनो हायो। गाइखेर नङाबा बेखौहाय दैजोंहाय होनो हायो, गाइखेरजों होयोबा साबसिन आरो। जाय गथ'फ्रा लोमजाबाय थायो, बिसोरबो लोमजानाय नङा आरो बे मोननै बुस्थुखौ बाहायोबा लोगोफोर। हामबायसै।